खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 2 आसिन 1431 मायथाइ एबा 19 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा हाखु-दाखु आरो आबेगजों जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथांनि देहायारि सुबिदाफोरा बांगोन। साख्रिआव नोंथांनि जायखिजाया गोरोन्थिआ बिबानगिरिफोरनि सिगाङाव फैनो हागौ। नोंथांनि माखासे नाङै खर्साया बांनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां मोन्नाय बायदि नुदों। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों माबा मोनसे खामानिनि सोमोन्दै रायज्लायनांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दंमोन अब्ला बेनिफ्राय उदां जा। दिनै नोंथाङा गावनिख्रुइ गुबुननि खामानियाव बांसिन गोसो होगोन। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मुखुब सान जानो थांगासिनो दं। गावनि नखरारि बिबानफोराव थाबथानायनि थाखाय नोंथाङा नोंथांनि फालांगियाव एसे बाङाइ गोसो होगोन। जुदि नोंथाङा सोरनोबा रां दाहार होदोंमोनब्ला, अब्ला नोंथाङा बेखौ मोनफिन्नो हागोन। कर्क राशि। नोंथांनि सासे गोजाम लोगोआ गोबाव समनि उनाव नोंखौ लोगो हमनो फैनो हागौ। जुदि नोंथाङा जायखिजाया खामानियाव जेंना दंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ फोजोबनो नाजागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो होनांगोन, अब्लासो बिसोरो जाफुंसार जानो हागोन। गथ'फोरा नोंथांनि मिजिंफोरखौ आबुं खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बसजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय-खमलाय जानो हागौ। सिंह राशि। दिनै नोंथाङा रां थिसननायनि मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मावख'आव मोनसे मावथांखिखौ दैदेननो खाबु मोननो हागौ। दिनै नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय सारप्राइज मोननो हागोन। बे साना फालांगियारिफोरनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नखराव गोजोननाय थागोन मानोना नोंथांनि न'आव सासे गोदान आलासि फैनो हागौ। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव माखासे सोलायनाय लाबोगोन आरो नोंथाङा नोंथांनि न'खौ फोसाबफिन्नायाव मोजां रांबो बाहायगोन। जुदि नोंथाङा सोरनोबा समायखिरा लादोंब्ला नोंथाङा बेखौ सुफुंनांगोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय नारसिननाय जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो माबाफोर टेनसन सोलिगासिनो दंमोन, अब्ला बेयो गोमोरलांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि नखरनि जेंनाफोरखौ जयै सुस्रांनो नाजायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि थाखाय मोनसे अनथोब लाबोनो हायो। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय धोनखौ बांहोगोन। जुदि नोंथांनि राङा बबेहायबा थाबथानानै दंमोन, अब्ला नोंथाङाबो बेखौ मोन्नो हागौ। नाथाय नोंथाङा रावनोबो रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथांनि जायखिजाया गोरोन्थिखौ नखरनि सोद्रोमाफोरनो फोरमायनो हागौ। दावबायनाय समाव नोंथाङा माखासे गोनांथार खौरां मोनगोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां खोनानो हागोन। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जेबो खैफोद गोनां खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि राङारि थासारिखौ साबसिन खालामनो नाजानायाव जाफुंसार जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोहैलो खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथाङा मुलाम्फानि सानथांखिफोरावबो आबुं गोसो होनांगोन आरो जुदि नोंथाङा जायखिजाया खामानियाव जेंना दंमोन, अब्ला बेयो जोबलांनाय बायदि नुयो। जायखिजाया गिदिर खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाहागोदारि महरै माखासे खामानि मावनो थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंनि जिउ लोगोरिआ गोदान साख्रि मोननायजों आबहावाया गोजोनथाव जागोन। खामानि मावनायाव नोंथाङा एसे बांसिन खामानिनि बाहागो मोनगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा बेफोरखौ मावनायाव माखासे गोब्राब मोनगोन। नोंथांनि गोसोआ बेवहाय आरो बैयाव खामानिफोराव नांथाबगोन। नोंथांनि माखासे गोजाम बेरामफोरा दिनै नुजानो हागौ। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगौनि गोनांथि दं। दिनै नोंनि आयआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया समाजारि आरो धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगिनि सोमोन्दै जायखिजाया सोलायनाय लाबोनो हागोन। मीन राशि, खाफालनि नोजोरजों दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि गावारि जिउआव सोलिबाय थानाय जेंनाफोरनिफ्राय उदां जागोन। गथ'फोरा नोंथांनि मिजिंफोरखौ आबुं खालामगोन। जुदि नोंथाङा सोरजोंबा बाहागोदारि महरै जायखिजाया खामानि मावनो सानो, अब्ला नोंथाङा बेखौबो मावनो हागोन आरो जुदि बे आयदाजों सोमोन्दो थानाय नोंथांनि जायखिजाया ट्रेन्जेकसनफोरा थाबथादोंमोन, अब्ला बेबो आबुं जानो हागौ।